क'क्राझार जिल्ला सिंनि गसाइगाव महकुमानि बलामजरा गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। गामिनि गंनै नखरनि थाग्रा न' आरो ओंखाम संग्रा न'खौ हाग्रानि मैदेरा सिफायनानै सिलिंखार खालामलाङो। मोनानि समाव रायमना माहारियारि हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेरा बलामजरा गामियाव सानफ्रोमबो उदखार खालामफैबाय थायो होनना गामिनि सुबुङा फोरमायो। बेबायदिनो थांनाय बुधबारनि मोनाबिलियाव जुब जुब अखा हाबाय थानाय समावनो बलामजरा गामिनि लेकेन राभा आरो ललित राभानि थाग्रा न'जों लोगोसे ओंखाम संग्रा न'खौ सिफायनानै सिलिंखार खालामलांनायजों लोगोसे माइ माइरं बागाननि फिथाइ बायदिफोरखौ जालाङो होनना फोरमायो। हाग्रानि मैदेरा उदखार खालामनाय जाथायनि खौरां मोननानै रायमना वेस्टार्न रेन्जनि हाग्रा बिफाननि मावथिफोरा खौरां लाहैनायजों लोगोसे मैदेरजों सिलिंखार खालामजानाय न'खरनो माइरं होनानै हेफाजाब होयो। हरनि 11टा मैदेर फैदोंमोन, न' सिफायदों। मोनसे न' सिफायदों? न' मोननै। मा मा न'मोन? ओंखाम संग्रा, मोनसे उन्दुग्रा। मा मा जालांखो? माइरं जालांदों, ओमफ्राय दालि, ओमफ्राय संख्रि जालांदों, ओमफ्राय खान्थालबो जालांदोंमोन। मानसिनि मा खहा जादों नामा? मानसि अरजायाखै, जेबो न'आ जायाखै। सिफायजोबदोंना? औ, न' सिफायग्रोदों, मानसिया खारग'बाय। बिदिनो मैदेर फैबाय थायो नामा गामियाव? मैदेरा फैबाय थायो। माबायदि फैयो, बेसेबांसिम फैयो? गोबाङैनो फैयो नामा? गोबाङै फैयो। रायमना बे नेसनेल पार्कआवहाय फेन्सिं होनाय दंना गैया? गैया फेन्सिं गैयाना? ओहो। फरेस्ट बिफाननिफ्राय फैदोंना फैयाखै दिनै मानसि? फैदोंमोन, नायनानै थांबाय। थांबायना? औ। ओरै फैनानै बेखौ सिफायनानै थांबाय एकदम डाइरेक्ट आंनाव सिफायाखै सिफायनाया माबा माइरं दंमोन एसे, माइरंबो जालांजोबदों। संख्रि रागा जोंनायमोन ना मैदेरा? रागा जोंनाय नङालै, बिदिनोखा बे मैदेरा। न' हाबो, ओरैबो हाबदों। औ, ओरैबो न'खरनि हाबदों। ओरै फैनानै बेखौ सिफायनानै थांबाय एकदम डाइरेक्ट आंनाव सिफायाखै सिफायनाया माबा